फाइनालि लोगोफोर नै नानिखौ आं देलायहोलायबाय स्कुलाव थांनो थाखाय देलायगासिनो दं थुखैखांबाय ओमफ्राय फुटान थुबाय खानाय गानबाय रंबार खाबाय बेनिफ्राय दा ड्रेस गानहोनोसै रेडि जाखानोसै आरोना आंबो दुगैखांबायानो दुगैखांनानै माखासे खामानि मावखांबाय दखान खेवबाय दा आङो नानिखौ देलायहोगासिनो दं Happy Maria, Happy Maria, Happy Maria. Perfect. Dania nih bukan siangnya. Iska. नै नानिनि बेला लाबोबाय आंबो देलायनोसै आरोना आंबो गस्ला गानसै दिनै माने आंहाबो बिराद खामानि दं कारेन्ट अफिसाव थांनांगौ कारेन्ट अफिसाव थांनानै बेनिफ्राय डाइरेक्ट बिटिसिआव थांनांगौ आरोना बिराद दासान्दि मानि थाखाय आं भिडिअखौ आपल'ड खालामनो हायाखै रायजोफोर मानो होनना बुङोब्ला बिराद दासान्दि बिजि खामानि बेनिफ्राय नुलांबाय थागोन आरोना आं मा मावगासिनो दं माने माखासे रायजोफोरनि थाखाय आं खामानि मावगासिनो दं आरोना रायजोनि बयनिबो थाखाय आं खामानि मावदों आरोना लासैनो नुलांबाय थागोन आरोना आंबो रेडि जाखाबाय माने दिनै कारेन्ट अफिसाव थांनांगौ बिटिसि अफिसावबो थांनांगौ नामा बेनिफ्राय ओरै गगिया फारसे मा मावखो होनला लागासिनो गगिया मा जाबावो बेलाय न'आवबो नाम गैया दखान सुखांबाय फुजा होबाय बाथि होबाय नानिखौ देलायहोबाय माबा मा मावखो मा जाबावो न'आव थानानै बेसे मोजां जाबाय माथो जाबावगोन जेबो आं बुजि मोनला So finally लोगोफोर आं नानिखौ देलायहोखांबायानो नायदो दाखालि मुजाजों जुथाजों गाननांसिगौल' दा टाइम जायोब्ला दसे समनि उनाव एसे लेखा स्टाडि खालामहोनानै दसे समनि उनाव जुथाजों मुजाजों गानहोनोसै बेनिफ्राय बेगखौ रेडि खालामनो हरसै दै रेडि खालामनो हरखानोसै बिनि उनावहाय स्कुलाव बियो थांसिगोन गारि फैखागोन अलरेडि बेटारि गारि हमखानाय दानिया माने आं दोनलांला थांनाय जाला अफिस स्कुलावहाय मानो होनना बुङोबा आंहा बिराद खामानि थायो बिदि थायो आरो बिमाया खावबाय थायो खामानिनि थाखाय ओंखाम संनो थाखाय जों दा आरोना दानिया रेडि जाबाय नायदो रेडि जाबाय दानिया
दानिया दसे स्टाडि खालामनानै ओंखाम एसे जासिगोन ओंखाम जानानै ओमफ्राय स्कुलाव थांसिगोन आरो स' लोगोफोर दिनै भिडिअ बिदिनोसै आं मानो होनना बुङोबा दासान्दि भिडिअखौ आपल'ड खालामाखै मानि थाखाय होनना बुङोबा जोबोद बिजियाव दं आं दासान्दि मानो होनबा रायजोनि थाखाय बिराद खामानि मावगासिनो दं आरोना आरो दिनै आं थांगोन कारेन्ट अफिसाव थांनानै आंनि माखासे कारेन्ट बिला माने मास मोनसेयावनो 8,800 थाखा फैनानै दं स' बेनि थाखाय आं दाखालि थांखांखाबाय कारेन्ट अफिसाव दाखालि थांखांनानै माने आङो माखासे कमप्लेन हैखांबाय आरोना कमप्लेन हैनानै आङो दा टेस्ट खालामगोन टेस्ट खालामनानै टिकेटखौबो आं दाना फैखाबाय मानोना आं 100 थाखा फाइन होनांगौ टेस्ट खालामोबा स' दिनै मेथाइखौ खेवनानै लांगोन आङो मेथाइखौ खेवना लांखांनानै उनाव डाइरेक्ट साफरनिफ्राय डाइरेक्ट बिटिसिआव थांगोन आं बिटिसिआव एसे खामानि दङ आंनिनो माने हानि खामानि आरोना स' लोगोफोर बिदिबा दिनैनि भिडिअआ एसेनोसै बाय बाय